Hi लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय एकदम आङो दा नै 12:30 जागुलायबाय दासो माने ब्लगखौ स्टार्ट खालामनो हाबाय आरोना लायाबो सानदोंमोन खिन्थु खामानि दामानि मावदोंमोन आरोना आङो फुङावहाय बिरादनो फुंनिफ्रायनो फिसालाखौ सिखारनानैहाय फिसालानो ओंखाम जाहोबाय बिनिफ्राय आरोबाव आंबो जाबाय बे जाखांनायनि उनावनो एकदम न' साफा आरि खालामस्रांदोंमोन आरोना दा बेनि थाखायनो जेबो ब्लग लानो आंहा टाइम मोनाखैमोन दा बेखायनो दिनैथ' सानडे स्पेशल दंमोन नालाय नोंथांमोनजों शेयार खालामलांनो सानदोंमोन आङो फुंनिफ्रायनो खिन्थु खामानि दामानि मावोब्ला मालाबा एकदम मावगोथारदों होननानै सानना मालाबा एसे थालाङो बेबायदि भिडिअ खालामबाथाय एसेबाबो लेट जाखागोन आरोना ओंखायनो आङो मावगोरजोबनानै नांगौबा दा खालामबाय खालामाबा थाबाय होननानै थादोंमोन आरोना आङो दा खिन्थु नै एसे नायलांदो होननानै सानबाय आङो नोंथांमोनहाबो एसे नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै होननानै सानबाय आङो दा होमबा नै दिनैनि सानडे स्पेशलखौ एसे नायदो एसेनो नै बमा गावनायसो जालायबाय दिवालि बायदि मोनलायदों दा माने देरहानायफोरनि रंजानायजोंहाय थ' नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौबो आङो एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसैलाय दा बेबायदि बमा गावनाय रंजानायनि सोमोन्दैबो एसे दा रायलायबाय थानोसै जानाय समावहाय बांद्राय टाइम गैया नालाय दा नै एसे संनायखौ नायदो बिनिफ्राय नै फिसालाखौ एसे आरो सानसुनि जाहोबावगोरसै आङो बिनिफ्रायसो आं जागोन आरोना थ' होमबा ब्लगखौ जागायनोसै न' सुनाया नै दाबोनो रानबावाखैसो सुलाजोबदोंमोन आङो एकदमबारे ओरै खामसालि खयथा जाखो खामसालि मोनथामसालि मोनसे मोननै मोनथाम जाहैबाय मोनसे 6था रुम खामसालि मोनथाम सुखांबाय आरोना ओमफ्राय नै सुखांबाय आरो दुगैखांबाय सि सुबाय एसे एनै ओमफ्राय बेनिफ्रायहायसो नोंथांमोनजों हाजिर जाफैनो हाबाय दे नायलांबाय थादो होमबा नाथुर जुनायनाय गोरान दङ बेखौनो खुमब्राजों जानोसै न'नि खुमब्रा बियो संगासिनो नैबावबो दङ बेदर बे जाहैबाय बाबानि सामफ्रामबो बेना सानडेबाथाय बेनो आरोना ओंख्रियाहाय नोरसिंजों दाउजों बेनि सोरहा बेदर जागोन दिनै नै जोंहाबो अमा साफा खालामनानै दोनखाबाय आरामसे एवनांसिगौल' लोगोफोर लानानै फैजोबबाय आं नै ओंख्रिया खुमब्रा आयौ गोलैलामाजों खुमब्राजों नाथुर जुनायजों न'नि खुमब्रा बियो ओमफ्रायहाय सानडे स्पेशलावथ' थाखायो नालाय अमाया अमा एवनाय जानोसैलाय आरोना नोंथांमोनजों एसे शेयार खालामनाय जाबाय बेखौनो बांद्रायबो सिगाङावनो रुनानै दोनखानायमोन नालाय बियो मोजाङै खेबसे मैला रुख'ग्रोबाय बेनिफ्राय ओमफ्रायहाय मोजां खेबसे कुकारावहाय आरोबाव रुबावबाय बेनिफ्रायसो एवदों आरोना जानायनि आं र'
लेबुसो लाबोनबावबायहाय बानलुबो लायासै आङो बेबायदि बेबायदि गोरान एवबासो गोथाव जानो हायो ओंख्रिफोरजों संबा बांद्राय जानो हाया ओमफ्राय दामानिथ' जायगा जायगा बिराद रंजानाय ना रंजानाया जेरावबो सोलिगासिनोखा नङा होमबा ओरैनोथ' आङो आंनि ब्लगफोरावहाय मालाबाबो रावनिबो आलदा मानसिफोरनियानो होन जेन'बा भाइरेल जानाय बा माबाफोर बिदिनो आङो रावनिबो जेबो माबा टपिक लाबोफेरखायाना ओमफ्रायहाय जेनेबा बिदि राजनितिनिबो जेबो आङो लाबोफेरखाया आरोना आंबो राजनितिजों जेबो लोब्बा गैया होनांगौ भट होनांगौ होयो नङा होमबा ओमफ्राय बेबायदिनो आरोना ओंखायनो आंबो सासे भट होग्रा नालाय ओंखायनो आंबो फंनैसो एसे नोंथांमोनजों आंनि साननायफोरखौ एसे फोरमायलायनोसै होननानै सानदों आरोना ओरैनोथ' आंहा बिदि रायलायबाय थानोबो सम मोनखाया ओंखाम जानायावनो रायलायनोसैलाय एसे रिजाल्ट मोनखालिथ' उन्दुनो हायाखै आंना सोरबा जेनेबा सोरनिबा थरखा गावनाय ओमफ्रायहाय सोरबा रंजानाय नङा होमबा बेबायदियावनो सोरबा उन्दुनो हालायाखैदां रिजाल्ट मोनखालि ओमफ्राय जानाय लोंनायाथ' जागासिनोखा नङा होमबा दाब दाब जायगाफोरावहाय ओमफ्राय बेनो जोंहाथ' नै बिदिनो गेजेरनि मानसि नालाय बिपिएफफ्राबो जोंखौ इउपिएल सानो इउपिएलआबो जोंखौ बिपिएफ सानो जायखिजाया जों भट होनांगौ खिनिखौ होयो आरोना ओमफ्रायहाय बेखायनो बेखौनो बुंनो सानदों आङो जेन'बा लिडारा जेन'बा साराथ' बिराद मोजां हाग्रामा सारा बिराद माबायै देरहाबाय बयनिबो अननाय मोनबाय नङा होमबा दा जानांगौ जोंनि फोरजाफोराबो दा सारनिसिम बहुद आसा खालामबाय माबा मोनसे फिथाइ मोनफिननो थाखायहाय थ' बेबायदि होननानैहाय जों फोरजाफोराबो एफाराब माने माबा जानो नाङा आरोना पाब्लिकफोरा थारमाने माने खुगासिनानै थानो नाङा सोरबा सरकारा जोंनो जाहोगोन बेबायदि नङा बिपिएफआनो जा इउपिएलआनो जा जायखिजाया सरकार दाया मानो जोङो खुगासिनानै थाबा जानाय नङा आरोना जोंहा मावनांगौ खामानि जोङो मावनानैनो जाखानांगौ जानांगौ हारिया जायखिजाया जौगालांबानो जाबाय डेभेलप जाबानो जाबाय नङा होमबा खिन्थु माबा जायो जेनेबा हारिजों लोगोसे हारि जौगानायजों लोगोसे फोरजा जौगानायखौबो एसे साननांगौ जायो आरोना पलिटिसियानफ्राबो थ' नायनांगोन नङा होमबा एसे एनै बेसेबां अननाय होबाय जाहैबाय दा बयबो आसा थाबाय जाहैबाय सारनिसिम नङा होमबा जायखिजाया मा बुंनो सानदोंमोनलाय आङो जोंना पाब्लिकफ्रासो गावजों गाव एसे मेगन सालायनो नागिरो आरोना सोरबा उमुक पार्टिनि होनलायनानैहाय बेबायदि मेगन सालायनो नागिरो जोंहाथ' मा होनांगौ होयो नालाय भटफोरखौथ' नङा होमबा गावबा गावनि जा मोन्थाय दं बे मोन्थायखौ होयो ओमफ्रायहाय माबायाबो पाब्लिकफोरनि गेजेरावसो उमुक इउपिपिएल उमुक बिपिएफ होनलायनानै बासिलायनाया बांसिन जायो आरोना दा बिदियावनो सरकारखौसो मालाबा रागा जोंलायलायनाय जायो बिदियावसो सेला बेलाफ्रासो बांसिन ओमफ्राय जेनेबा सरकारफ्राथ' बायदिसिना मालाबा नङा होमबा बायदिसिना होयोबो ओमफ्राय बेबायदि होनायफ्रावबो मा जायो नायख्ल' उमुगा उमुक पार्टिनिसो होननानैहाय बेबायदियावनो गालांलायो आरोना नायख्ल' थालाङो जोंफोरबायदियाथ' नायख्ल' थालाङो जाहैबाय जेखि होआ मानो ओरैनिया होबाबो बिदिनो खासै आरोना जोंनाहाय बेखायनो जों जेबो आसाबो खालामा माने आसाबो खालामखाया ओरैथिंबाबो जायखिजाया हारिनि जौगानायखौल' साननांगौ जाहैबाय नङा होमबा जों बयबो खौसेथि थानांगौ बेनो जानला मोनला गावजों गावनो मेगन सालायनो दरखार गैया जोङो
जों मोनजाया बेबायदि जायखि सरखार मानो जायखिजाया हारिनि थैनायखौथ' रावबो लुबैखाया जाहैबाय नङा होमबा हारिखौ बयबो जौगाहोनो लुबैखायो जायखिजाया सेला बेलाफ्रासो एसे माबा जानो नागिरो आरोना बिदियावहाय मा होनबावनो जायखिजाया बेफोरनि थाखायनो मालाबा दावराव दावसिबो जायो दुखु मोनलायनायबो जायो गाज्रि मोनलायनाय जायो नङा होमबा सेला बेलाफोरनि थाखायनो बिदि मावनानै जायाबा मोनजाखाया जोंफोरबायदिया मावनानै जाखानांगौ मावनानै जाबोदों जेबो दिनैसिमबो बेबायदि सहाय मोनखायाखै आरोना बयबो सहाय लुगैनो नांखाया बेबायदि होमबा ओमफ्राय खायसे खायसे थायोना जेनेबा मोनबासो मोजां मोनाबा पार्टिया गाज्रि बेबायदि थायोना माबा मोनसे जेनेबा लुबैनाय बायदि मोनजोबजानो लुगैयो जेखौबो मोनबासो मोजां जायो पार्टिया मोनाबा मोजां जायो गाज्रि जायो बेफोरबायदि थायो आरोना खायसे खायसे ओरैबायदि जिरायनानैनो गासिबो मोजां मोनजाजोबनो लुगैयो बेबायदि जाया आरोना थ' बयबो गोसो हो गावबागाव खामानिफ्रावहाय बेबायदि रंजा बाजाजों दिन थांहोनो नाङा सनाया आंना सफैलायबाय मानोथो लाखो बेखौ बे मोजां नङा दैया बिदिनो हैदां बिदिनो हैदो फुजाथ' सफैबाय बेरायनो लांनांगौ ना मानांगौ सानगासिनो आं बेखौनो बेरायनोबो मारै लानानै थांगोनथाय आं एफा दुस्थ'खौ गिखाबायसो दाख्लै बे हैद बेखौ सोमनाङा बोरैनो हैथां गाज्रिसो बेनि दैया गाज्रिसो ओइ मोने नै बेखिनियावनो दोनथ'नोसै आं दे होमबा बाय बाय